हेलो एवरीवन, खुलुमबाई, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सबका मेरे चैनल पे फिर से स्वागत है। तो आज हमारे घर में बहुत सारे मेहमान आने वाले हैं। पापा के बहन, छोटी बहन और बड़ी बहन, वो लोग आने वाले हैं। तो वही मैं आप लोगों के साथ वीडियो में शेयर करने वाली हूँ। तो अगर आप लोग इंटरेस्टेड है तो वीडियो को देखते जाइए। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। रियान, चलना, मा जादू नंगे? मा गिलिदे? आयु गिलिदे? दे गेले बेटा। तो फ्रेंड्स चलिए दिखाते हैं आप लोगों को। श्रेया एवनाय लाय। ओइ नायले। नाया लोगोफोर, बियो बाबानि सबनिफ्राय देरसिन बिब', सबसे बड़ी बहन है पापा की। और बियो बिनि फिसौला, फिसाजोनि फिसाला। दे आलासि जानो फैदो बाबु, मा नाम खोन्था दे? इमान गोलोमदो। गोजोनसार। गोजोनसार। हाथाया रोङिया खात्रा माथो। मानो देखायाखै? दाउ बेदर जायोना, अमा जायोना, हांसो जायो नोंलाय? बयलार। बयलारसो? बयलारसो जायोना, दाउ बेदरखौ गारनानै सोरबा बिदिया। गोजोनसार। बेनि नामा? मोजां मोनो, बयलारबो मोजां मोनो। गोजोनसार। ये बदमाश लड़की। बदमाश लड़की। टेंरानि। अनसुलि। लाजिसोयो माथो इसोरो। अनसुलियाबो लाजियो। लाजिग्रा गोजा। ओंखाम जानो जिरायदों इसोरो। ओंखाम जागोन। ओंखाम जाबाय इसोरो। ओंखाम जाबाय। अमा बेदर। अमा बेदर, हांसो बेदर, दाउ बेदर, ओमफ्राय ना। आइटेमा एसे बुरजा दिनै। ओमफ्राय खुमब्राजों दाउ बेदरजों। रानग्राफोरा आदै मादि मोनदो? हनै आलासिफोरा थांसैनो, खोमसिबाय। गारि लाबोदो। ओमफ्राय लोगोफोर, आं बांद्राय इसेबां भिडिअ खालामनो हायासै। थांनो ओंखारलायलांबाय बिसोरो। मानो होनोब्ला आलासि थानायावथ' खामानि एसे बारा जायो नालाय, बिनि थाखायनो फनखौहाय दांबाय थानो बायो आङो। ओमफ्राय बियो जोंहा बाबानि बिब' देरसिन। बियो बे आनैनि फिसाजो आरो। ओमफ्राय बियो फिसौला आनैनि सानैबो। आनै, बियो खांख्राइ नङा, सिद्धार्थ। सिद्धार्थ। बिनि मुङा सिद्धार्थ। सिद्धार्थ। मेगना जि जोंदो नैनिया। सिद्धार्थ। थांसै? थांसै? दे बाय बाय होनदो दे। टाटा। टाटा होनदो। आदैमुखौ टाटा होनदो। सना। टाटा लादो दे। बाय बाय। बाय होनदो दे। बाय बाय। थांदो। रियान, नोंलाय? नोंलाय मा थांगोन? नों मा थांगोन? नों मा थांगोन? नायला थांबाय इसोरो। दे दे। बियो जोंहा बाबानि बिदा गेदेर। बिदा गेदेर माने 2 नाम्बार, बियो 2nd नाम्बार। मा खबर आयं? मोजां थांगोन आरो। ओंखारबाय नामा? मोजां। उन्दुनो ओंखारबाय? ओंखाराखै। बिहामजो मोनजोब्बाय सानै सानै। लाजिदों। लाजिदों। ओमफ्राय लोगोफोर, बियो आंनि आब' जायो आरो, आनैनि फिसाजोनि फिसाला। आंनि आब'नि फिसाला बियो। बिसोरबो फैदों, बे आनैनि फिसाजोनि फिसाला। नै बेयो आनै। बेयो बाबानि बिनानावसोना बाबा। बाबानिस्राय उन्दै, बाबाया गिदिरसिन। बुरैसिनबाय। बाबायाबो बोरायबाय नै जोंहा बाबाया। मा नांनायनि मोना मोनानो इखो रियानखो दै फिस्लाबायनांगौ। रियान इधर देखो। क्या हो रहा है? क्या हो रहा है? क्या हो रहा है? थुयाखै, माबादोल' सुनाल' होदो। बाबा। बाबा रोंथारसिगोनलै इयो। रियान। ओइ बेटा। हो गया हो गया हो गया। आथिं गोर माबा सुना हो सुना हो। आखाया ओमफ्राय बे सासेया बाबानि बिनानावनि मा होनगोन, फिसाजोनि फिसाला। बाबानि बिनानावनि फिसौला बियो। ओमफ्राय बिस्रा बिमाया फैफायाखै आरो। ओमफ्राय गथ'आ बिबौ बिबैजोंनो थायो। जि आराम थायो गथ'आ। बाय बाय। आयो बाय बाय। दे अनसुलिया बाय बाय। आनै हरनि आदै
deh. Raniab थांगोन नामा? मेथाइ लायनोसै आलासि बिदाय होनो फैदो नै अनसुलि बाय बाय दे बाय बाय माबा होरै सोरथ'वाखै थांफादो नोङो थांफादो हांख्राय बाय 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 ना हांख्राय आदिखौ बाय बाय इथिंसो बाय बाय हांख्राय नायथारा आनै थांदो आयो जि माबाथारबाय माथो बियो लाजिथारा माथो इयो बाय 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 बाय